BJP-आ जे जोंनि बर' हारिनि जिथु सम्पद बर'फोरनि 6 शिड्युल बे 6 शिड्युलखौ स्क्रेप खालामनाय आरो फोजोबस्रांनायनि मोनसे जिथु ब्लुप्रिन्ट বিজেপিৰ সদস্যসকলে BPF-ত যোগদান কৰিছে এৰাউণ্ড 500 BTC-খন প্ৰমোদ বড়োৱে খালি মানে তেওঁৰ BJP-ৰ কথাৰ মতে চলাই আছে बिटि गैयै फेरेंगा बसुमतारिया सिमाव फैनो हाया इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ लोगोसेनो मिजिं थिबावो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लादो प्रमोद बर' एबा UPPL हान्जानि सायाव BTC ओनसोलनि जिहेतु बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि राव धोरोमनि रायजो राजा बिथांमोनहा निश्चय जेरैबायदि मिजिं खालामदोंमोन बेबायदि मिजिंखौ मोनफुंनो हायाखै जायनि थाखाय UPPL हान्जानिनो एबा BJP हान्जानिनो जाय हान्जाफोरानाखि BTC-खौ सलायगासिनो दं बिथांमोननि हान्जानिनो गोबांथार दैदेनगिरिजों लोगोसे गोबांथार हेफाजाबगिरि एबा गोबांथार रायजो राजा बिथांमोनहा दिनैहाय लोब लोब सरकारजों थायालासिनो एबा UPPL एबा BJP हान्जाजों थायालासिनो बिरोधि दोलो एबा हेंथा दोलोआव थानाय BPF हान्जायावसो लोब लोब हाबफैनायखौ नुनो मोनदों दा बियो गोबांथार माने सोलायनायनि बिदिन्थि होननानै जोङो बुंनो हागोन मानोना जिहेतु आथिखालनि सरकार बे सरकारा रायजो राजाफोरनि आसा मिजिं मोनसेबो पुरन खालामनो हायाखै जायनि थाखाय बेफोरबायदि दोल सोलायनाय जाथाया जागासिनो दङ BPF দলৰ কেন্দ্ৰীয় অফিচ হেড অফিচৰ আমাৰ যে অডিটৰিয়াম আছে সেই অডিটৰিয়ামত কোকৰাঝাৰ আৰু চিৰাং জিলাৰ পৰা UPPL-ৰ সদস্য আৰু BJP-ৰ সদস্যসকলে BPF-ত যোগদান কৰিছে এৰাউণ্ড 500 बे ससे भिडिअखौथ' नुबाय दा आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय BJP आरो UPPL हान्जानि माखासे कर्मी आरो दैदेनगिरि लोगोसे हेफाजाबगिरि रायजो राजा बिथांमोना मानो UPPL आरो BJP हान्जाखौ नागारनानै BPF हान्जायाव जइन जाखो बिनिबो ससे भिडिअ दं दा बिटिआर सिस्टेमाव जौगानायखौ आसाम BJP-आ लुबैया बिनिखायनो जों बेखौ लानानै मोनसे जुदि जोंनि BTC-नि काउन्सिलखौ जुदि जों जुदि माने उन्नतिखौ लुबैयाब्ला जों बेयाव थानानै मा लाब बे जिनिसखौ जों सिन्था खालामनानै दिनै जोङो BPF दोलोआव फैदों गोबां मानसि फैबावगोन आरो फैदोंबो दाबो दङ दा बे आरो ओमफ्राय नैथिया जाहैबाय जे जोङो BJP-आ जे जोंनि बर' हारिनि जिथु सम्पद बर'फोरनि 6 शिड्युल बे 6 शिड्युलखौ स्क्रेप खालामनाय आरो फोजोबस्रांनायनि मोनसे जिथु ब्लुप्रिन्ट बे ब्लुप्रिन्टखौ जोङो नुबाय आरो मिथिबाय दा बेहाय थायोब्ला जोंनि हारिनि अलखदा जागोन होननानै जों मिथिनानै BJP আমি আছিলোঁ ঠিকেই কিন্তু মানে BJP মানে এনেকুৱা যে তেওঁলোকে খালি 12টা মাহত 13টা 14টা মিটিঙে কৰি থাকে আৰু আমাৰ BJP কৰ্মকৰ্তাবিলাকে আমি যে খাইছোঁ নে আমি ভালকৈ চলিছোঁ আমাৰ ঘৰত কি আছে কি নাই এইখিনি কথা একোনো চিন্তা নকৰে তাৰপিছত এতিয়া সেইটোৰ কাৰণে আমি আজি BPF-ত জইন কৰিবলগীয়া হ'ল আৰু আমিতো একদম সৰু মানুহক BJP-য়ে আমাক কেতিয়াও মানে পাত্তা নিদিয়ে আমি পাম নেকি সিহঁতৰ লগত পাত্তা আমি ভাবিছিলোঁ যে BJP নেশ্যনেল পাৰ্টি আমাৰ লগত হয়তো ভালকৈ আমাক চাব সৰু মানুহবিলাকো ভালকৈ চাব বুলি ভাবিছিলোঁ কিন্তু ভবামতে আমি এইটো একো নাপালোঁ সেইটো কাৰণে আজি আমি মানে BPF-ত আহিব লগা হ'ল সেইটো কাৰণে মই ডিষ্ট্ৰিক্টৰ মানে ছেক্ৰেটাৰী পোষ্টত আছিলোঁ BTC-খন প্ৰমোদ বড়োৱে খালি মানে তেওঁৰ BJP-ৰ কথাৰ মতে চলাই আছে সাধাৰণ ৰাইজৰ কাৰণে BJP আমাৰ কোনো কাম নাই আমাৰ নিচিনা সাধাৰণ মানুহৰ কাৰণে একো কাম নাই बे ससे भिडिअखौ नायनानै जोङो हमनो हायो जे BJP-नि प्लान एन्ड पलिसिया मा जोंनि BTC-खौ लानानै एबा बर' हारिखौ लानानै BJP हान्जानि जिहेतु प्लान एन्ड पलिसि बियो माबायदि बेखौ जाय बिथांमोनहा BJP हान्जायाव खामानि मावनानै दा BPF हान्जायाव जइन जाफैदों बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो
नुनो मोनबाय खोनानोबो मोनबाय अब्ला जोंहा बुजिनो बाहाय जेबो आद्रा गैलिया दा गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय पर्बतजरा समस्तियाव EM रन्जित बसुमतारी बिथाङा फैगौ जिहेतु BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनाव बिजाथि हिसाबै गसंगोन होननानै बुंनायाव आथिखालनि पर्बतजरा समस्तिनि जिहेतु MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा मा फिन्नाय होखो बिथांनि फिन्नायखौबो एसे खोनासंदो बेखौथ' मा बुंनो जे साफ्रोमबो BTC बासि रायजोआ BTC बासि नागरिका जोंहा दारायनायनि मोनफ्रोमबो जायगायाव दारायनायनि केपासिटि दङ बा मोनथाय दङ नाथाय बिथाङा BTC निनो सोद्रोमा नङा BTC आव भेटि गैयै सासे मानसिया पर्बतजरानि साल दंफांखौ माबा फैनो हाया सिमाव फैनो हाया पर्बतजराया मोनसे साल दंफां बादि गसंथानानै दङ पर्बतजरानि साल दंफांखौ भेटि गैयै पेरेंगा बसुमतारिया सिमाव फैनो हाया जोंखौ मा पर्बतजरा हिसाबै जोंखौ सिगिफैदों आं पर्बतजरायाव दारायहैगोन आंखौ गि होननानै बुंनाय जाहैदों नामा बे जानानै थांबाय गुबुन मोनसे भिडिअ दंबावो गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय बोसोरनैसो सिगां जिहेतु BTC नि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय जायफोर माने आखायाव आइजें लानानै शिकार खालामग्रा शिकारिफोर बिथांमोना गावखौनो बै समाव सारेन्डार खालामदोंमोन जे BTC सरकारजों आरो आसाम सरकारजों मोनसे गोरोबथायाव बिथांमोना गावखौनो सारेन्डार खालामदोंमोन जायनि थाखाय बिथांमोना माखासे रां अनसुंथाइफोर मोननो गोनांमोन दा मास मोनसे बा मास मोननैनि गेजेरावनो बिथांमोननि जिहेतु अनसुंथाइ बेखौ BTC सरकारा होगोन होननानै बिआर पेरेंगा बिथाङा फोरमायदोंमोन नाथाय दिनैसिम बोसोरनै जालांनायनि उनावबो बिथांमोना माने बैफोर मोननांगौ अनसुंथाइखौ मोनाखै होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों बेंगलाव थानाय फरेस्ट केम्पआव सारेन्डार जाहैदोंमोन आरो शिकारि ओमफ्राय दा जोंखौ जोंनि गोसोजों जों थाङाखैमोन माने बिजिनियाव थानाय सारेन्डारफ्रा जोंखौ माने बुजायफैनानै लानानै थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसोरनि बुंनाय बायदि जोंबो माने फोथायनानै थांनाय जादों ओमफ्राय थांनानै जोंखौ बेवहाय जोंनि बुस्थुखौ जमा होहोनानै ओमफ्राय पेरेंगा सारा फैनानै बुंदोंमोन आरो माने नोंसिनि माबाखौ होनांगौखौ जों होगोन 50,000 बे नगद फ्रि होनाय जागोन ओमफ्राय मा IBS नि मोनसे स्किम 1,20,000 होगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय दा पेरेंगा सारनि बुंनाय बायदिब्ला माने मास मोनसे मोननैनि गेजेरावनो होनायनिमोन आरो माने इदि स्टिलाव बुंदोंमोन माने मोनगोन ओमफ्राय दिनैसिमावहाय जोंनो रिजाल्टखौ हरनाखै आरो माने जों थांदोंमोन थांनायालाय खेबथाम खेबब्रै थांनानै माने ओमफ्राय जों थांनानै माबा लादोंमोन आरो सोंदोंमोन ओमफ्राय सोंनायावहाय रायलायनायालाय फंफा फंनै रायलायनानै बुंदोंमोन जे माने जागासिनो दंबो होनदोंमोन आरो ओमफ्राय सिगां जोंनि पिएजोंबो खबर लादोंमोन ओमफ्राय पिएआ बुंदोंमोन नोंसिनि प्रसेसा सोलिगासिनो दं ओमफ्राय जों थाङो जेबो रिजाल्टखौ मोनाखै आरो माने मोनसेबो प्रसेसानो जोंनियाव बिसोर खिथाहरनाखै माने जागासिनो दंल' होनो ओमफ्राय उनाव पेरेंगा सारनाव थांबाय एप्लिकेसनबो हैबाय ओमफ्राय बुंदोंमोन माने दा जोंनि दायथ' मावनांगौआ जोबथ'बाय आसाम सरकारा नोंसिनि माबाखौ मावनानै हरगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय बिदि होननायाव जोङो गोबाव सम नेबाय ओमफ्राय दिनैसिमावबो माने जायाखै आरो जोंनो जेबो रिजाल्ट होनो हायाखै बे भिडिअखौ नायनानै जोङो हमनो हायो जे आथिखालनि जिहेतु BTC बा BTR नि जिहेतु UPPL सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोना खुगाजोंल' बुङो नाथाय मोनसेबो खामानिखौनो रायजो राजाफोरनि थाखाय मावनानै होनो हायाखै दा बियो गोबांथार फोरमान जाबाय दा दिनैनि भिडिअखौ आं गोलावथार खालामनो सानाखै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों